नोंलाय फरायसालियावसो थांहांदों ना बबावबा बेरायनोसो थांहांदों? थांफै हाथायाव मामबार हाथायाव जेबो मुवायानो गैया नामासि न'खरावलाय? न'खराव जेबो गैया होननानैसो सोंबावदों। न'आव हाबनानै नायना थांफै। हा दालाय माथो नांगौनो? मा जिराद नङा, अर दैनि अनगायै गासिबखौबो नांजोबगौ। माबालै दाब्ले, नों दा सानजौफुनि बोथिसेखौ माबा मोनसे खालामदो। आं दा फरायसालिनिफ्राय फैयोब्ला मा नांगौ मा नाङा गासिबो लाबोजोबगोन। खोन्थादोल' नोङो मा नांगौ। मिथिया आङो, मिथिया, जेबो मिथिया आङो, जेबो खालामनो हाया आङो। फरायसालियाव थांनायनि आगोलनो गासिखौबो होलांफै आंनो। अह' होफैजोबगोन होननानै बुंदोंलै आङो। दा सानजौफुनि बोथिसेखौल' माबा मोनसे खालामथारदो। मा जागोनलै नोंसोरजोंलाय? हालाय लांलालै आं नोंसोरजों मोजां बाथ्रा बुंब्लाबो खोमाखौनो लानो नागिरा। ओइ मेब्ले, ओरै फैनायसाय, आं नोंखौ मोनसे खामानि थिनलांनि। मानो? नों मोनसे खामानि माव। दा सानजौफुनि बोथिसेनि थाखाय बे अरगा माहाजोननाव माइरंखौनो एसे दाहार लायदो। दा फरायसालिनिफ्राय फैनानै हाथाय खालामफैनोसै। बिस्राबा दाहार हरगोन कि हरा आं लाजिखांनायसो मोनलायलाङो। मानो हरा जानो? थांनायसाय, आंखौल' खिन्था, जेसेबां नांगौ एसेबां हरगोन। समाबो जाथारबाय नोंदां, आं थांदिनि। रामन दोङो सार। लोबा नोङो सार। बिरखां फैदों सार। गान्दा फैदों सार। नों मानो मैया फैयाखैमोन? जोंहा आब' गुमैमोन फैदोंमोन सार। मा नोंबो नोंगुमैमोन फैदोंमोन? आलासि फैनायावबो फरायसालिया बन्द जायो? औ। मा जाहोखो बिसोरनोलाय? हा? अमा बेदरजों सबाइ खारै आरो दाउजों आलुजों लाब्रा। अमा बेदरजों सबाइ खारैजों दाउजों आलु लाब्रा? होमब्लाथ' फाय खारा जाथारदों। बेलाय माबायालाय दंना गैयामोन? माबाया माबा सार? होद जाम्बा, टनिक हेल्थ टनिक। मा टनिक सार? हेल्थ टनिक माने बर'नि, माने नै बियो। औ दङमोन सार, गंब्रै ना गंबा आं लोंनाय नुदों। दे बेफोर जिखियानो जाथोंसै। आच्छा गान्दा, दानिया नोंसोरो न'आव फिजानाय आथिं थोंब्रै जुनादनि मुं लिर। माबे? आरो बै बारबा गुफुर बिबारनि मुं लिरनानै लाबो। गान्दा, बै मासिखौ बायजोआव लानानै फै। बेखौ मा लिरदों? बियो बेथ' जायाखै। न'आव फराया नोंलाय? फरायो सार। खोमाव खेबथाम जलाय सिखारनाय खालाम। हिनजावफोर
जा दिनैनो जाखा गावबा गाव जाखा आंनि सनानि नखरखौ नोंसोरो अर फोजोंफैबाय थांखिनि हिनजावफोर नै लांफै नोंसिनि थोरसि लथाफ्रा गावबा गाव संनानै जाहैफै नै लांफै थोरसि लथाफ्रानो दिनैनिफ्राय थाला थुला गावबा गाव जाखा नै लांफै आंजों दाजानामसै नै लानानै थांफै गाव गावनि थोरसि लथाखौ मा बुंदों नों ओइ लांखिनि दाउ बिमा मा बुंदोंहाय सोरखौ बुंदों गावसो रानि खालामनानै जागोन आरो मालायखौसो रांखिनि खांखिनि होननानै बुंदों नोङो ओइ जाबायलि गावासो गामि थाबाय थाहैगोन जानाय समाव खाब्ला नुजाफैगोन आरो जोंखौसो खांखिनि सनानि नखरखौ अर फोजोंदो होननानै बुंगोन ओइ सालि नोंबो अर सुदों आंनि सनानि न'खौ ब्लाव अर सुदों नोंलाय नुखा खोनाखानानैनो मानो सनदेर फैनांगौ जाखो लाजि गैयै हिनजाव लाजि गैयै हिनजाव आंजों मानो सनदेर फैनांगौ जाखो नोंलाय अरानो जोंखाना दं माथो बोरै हाबबावनो आंलाय बे अरनि गेजेराव ओइ दागो हिनजाव बे न'आ नोंनिल' न' नङा जोंनिबोसो न' नोंनि गोदोना फेदेर बाथ्रा बुंनायखौ जों गिया र' बिफाया फैसिगौसो खोमा बिनि फिसायखौ गिबाय दानो हंला मास्टाराबो रानिखौसो सिगां रायदाव फैग्रोगोन सैनाय गानस्लिमनायखाय ओइ आंसो सैनाय ना नोंसोरसो सैनायहाय देलाय मांग्रिफोर नोंसिनि फिसाया आंनो माब्लाबा माबा मुवा लाबोना होफैफेरदों नामा नोंसोरनोसो माथो गस्लानिफ्राय पाउडार सुनुनिफ्राय लाबोना होफैगासिनो दङ आं माबा नुवाखै नामा लाजि गैयै हिनजावफोर नोंसोरसो हंला मास्टारखौ धंस खालामनानै जाफैदोंहाय लाजि गैयैफोर ओइ मा जालायबाय थादों सोर सारा मा जालायबाय थादों सैमाफोर रानना जानो रोङि जातफोर बेफोरबायदिबालाय संसारखौ माबोरै जानो नोंसोरलाय दुनिया खानखौ बोरै जानो सफैबाय जाबायलाव मा उन्दैया दासो सफैबाय नोंनि हिनजाव मोजांफ्रा लानानै गुबुन जाखा दिनैनो फोरो माइरं लाबोआखै होनना सानदों नामा नोंनि नामा नों फाखर होनना बुं हारा गैयै सालै होननानै जायखिजाया खोथा बुंब्लानो जायो नामा मोजां खोथा बाहायनो हाया जा बे हंला मास्टारनि सायाव उदै मुगार जाबाय था नोंसोरो मायना बोजों जाहारनि दावराया बिरबोलायबाय हनै दावराया बिरबोलायबाय जानो ना जाया जागोनलै जागोन नों जासिनायाव जायाब्ला बिबालाय बहा मोनजानो मा बाथोन लाबोखो सैनाय फांदों जिरख'नाय गांजेमा बाथोन गांजेमा जानानै नायसाय माबायदि मोदोमो बाथोन होननायालाय माथो ओंख्रिबो माथो साम'बो लायो मैया मोनानि ओंख्रि गोजां गांजेमा दावखोनाय मोननानै बाथोन देना लाबोदों ओंखाम जानायालाय मा नागिरबाय थाखो खामानि दं आंहा माबार जाखांदो थाब जाखांनो हायो नामाब्रा मा जाखो महर मोजां ओंखाम जानाया सोखो मोखो सोर सिख्लाखौ गोसोखांखो आंसो मिथिदों गोसोनि खोथा गोरबोआव जिस्रि जिला सिब्बायाव थु खुरिया खाफाल गैजा रोङि रामोन्दा खाफाल मोन्दा बे रामोन्दानि खाफाला मोन्दा जायो नामा नायनोथ' आमोखानि फिसाजो आमोखिखौ बे फानाव फोनांनो हायो ना हाया नायनोथ' बायदि दा बुंबाय थाहाय थाब जादो नोंजोंनो हाबा जानाय सिमां नुदोंमोन आंलाय सना नो हा नोंलाय मुसलपुर बाथौफुरियाव थांगोन होननायालाय माथो जाखो दिनै थांला दे गाबोन बिस्थिबार मुसलपुर हाथायबो दंखायो बेहायनो बाथौफुरिनि गासै मानसिफोरखौ लोगो मोनखागोन गाबोननो थांनोसै आं दिनै सालबारि हाथायाव एसे थांब्रबनानै फैहैनि फाख्रिगुरिनि मेब्ला बसुमतारिया रां दाहार लांदोंमोन दानथामानो जाहैबाय एसे खौरां लाना फैनोसै आं
मादै मोनाव थांनो खोथा गैया बाथ्रा गैया मानोथो थांनांगौ जाखो मैया आनै हंलेन सिगाङाव नेहरथारदोंनो फैथारथों होननानै आफा रां नांगौमोन रोजासे एसेबां मानि रांखौलाय मानो गारि सालायनाय बाथ्राखौ गोरलै मोनदों बहा मा जायो मा मायो माथो नायबाय थाखो माब्लाबा देरहाफिननायखाय मा जागोन बे फिसाजों बेरायनाय खामानियानो जेब्लाबो जोबलिया होफैबावनो हाया आरोबाव एबाराव हायाव खारग्राखौ दाहोसै अख्रां साजों खारग्राखौनो होफैदो सासेल' फिसा होनना अननायावनो खर'आ देरद्रायथारबाय खर' देरनायखौसो नुदोंना माब्लाबा खर'आ ब्रास जाबासो मिथिगोन खावलि मा आयं मालाय दुब्लिनि दै गोदान दावखोनायाव ना मोनसो गारदोंनो जोंहाबो थांदो आयं अनलाजों सोलास्लिबनो मोनबाय बायो खोमा न'नि खामानिफोरखौ नोमायंआनो मावथोंसै न'नि खामानिफोरखौ आंनो मावसिगोन जागोन दे आयं दे नोंहालाय जिरायबाय थानोसै बहा थाङो बहा थाङा आं खामानि मावहैनोसै आं मोदाय आयौ इसोर मानो बेफोरलाय सिमांना मोगथांसै बबाव थांनो ओंखारदों आं थांनो थिनागौमानि आगानसेबो दालाराय नङाबा नोंहा जोबोद खैफोद जागोन आं मोदाय खालामा मोदाय राजा खालामा दानिया नों आंनि सोंनायनि फिननायखौ थार गोसोजों फोरमाय आं मोदाय सोंदोल' मोदाय राजा आं फिननायखौ होलांबाय थादिनि दानिया नों बुं नों सोर आं खावब्लि बाख्रि माहाजोननि रुवाथि नों रामोदाखौ मिथिगौ बे सासे दाहोना दाहोना आंनि गोरबोनि मोजां मोननाय थाबैनो बुं नों रामोदाखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो ना मोना नङाबा नोंहा जोबोद खैफोद जागोन आं मोदाय मोनो मोदाय राजा मोनो आं बेनो ना बेदर ओंख्रिब्ला बुरजा बुरजा होखोमायो आं नोंनि बाथ्राखौ गासिबो मिथिबाय दानिया नों मेगन थाइनैखौ मिसिबनानै खुलुमबाय था नाथाय सामोल मेगन बेखेवबानो नोंनि मेगन थाइनैया खानि जागोन सेंग्राखौ नों मोजां मोनोमोन नाथाय आं दा रामोनदाजोंनो संसार जानो थि खालामबाय नाथाय खोनासं नोंसोर गोसो थोलायनाय बाथ्राखौ रावनोबो दा खोन्था आंनि जेखाइ खबाइखौलाय सोर लांखो जाम्बिनो आंखौ मोदायखौनो सानथारबाय बियो आंबो रोंगौ मानसिखौ माबायदि आयदाजों बाथ्रा सेबनांगौ आयौ माथो द्लामैनो मोनथारदोंमोन नाखौबो आरो आं सिगियाबा मोनबावोमोन खोमा थांनो र' उनावबो फान्थाव गेब्लाया
आफा बोराइ बाथौ नों आंनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा हो आफा नों निमाहा होआब्ला आं जोबोद खैफोद जागोन आं हो मा जाखो ना गुरनो थांनायालाय मा जाखो आयै आयं मा जाखो आयं मा जाखो मोदाय लोगो मोनदों आयं मोदाय लोगो मोनदों मोदाय लोगो मोनदों आयै फिसा सोर सिखार दे आयं दे सिखार दे आयं सिखार आयं सिखार जेखाइ खबायालाय बोरोथो जेखाइ खबाया आं जेबो मिथिया आयं आं जेब्ला सुथि फैखांनानै सोरगिदिं नायथिङो अब्ला जेखाइ खबायानो गैया गिनायजों जाबजों आं न' फारसे खारबोनायसै थु आयं थु सिङाव थु नै माथो साइकेलाबो आदारानो गैलालायो दिनैबा थिबसिगोन गाबोनबा हलथिबानो खान्ना जाना थागोन समफोरबा सेनानो जनानै थागोन मा जागोन ओइ जाबायलिफोर मा दं मा गैया मना लाना फै माइरं दैरं गासिबो दंजोबो ना बेदरल' गैया आरो नोंसाजोलाय आसगाव थांनो ओंखारदों 100 रां नांगौनो गावहा माबा माबि बायनांगौ दङनो आंनावलाय बबेनि रां नुबाय थायो नोंसोरलाय मानसिया रां गैयिनि थाखायनो बे साइकेलखौ बाथिनो हायाखै नोंसोर माबा बुजिनानैबो बुजि ख्लें ख्लेंलाय मानसिफ्रा होमब्लालाय दाखालि बावै दाउला दाउ मासे फाननायनि 100 रां दङ बेखौनो हरथ'नोसै आङो उनावबाबो आंनो होफिननांगोन जागोन दे जागोन बेखौनो हरथ' उनाव आरो आं दरमा जाब्ला मा 100 350सो जाबनागोन आं जालायबाय र' नङाब्ला खर' अन्थाया गोग्लैथारसिगौमोन नै माथो आदा मास्टारसो लायो बारखोदो साइकेलाव मानोथो नारबाय थाखो जाले फंबाय साइकेलानो फाम गैया बे साइकेल गंसेयानो जासिगोन आंनि खर'नि मेलेमखौ हा दिनैबा फाम गैया गाबोनबा माबा सेन जगोन मा जाबावगोन आरो बे साइकेल गंसेजों हामानोथो गोदान बायना लानो बादों दानफायावनो हाजार रां मोनो आरो जों बायदि मानसिब्लाथ' आरो बुंनो नांलिया मास्टार मास्टार साख्रि मावस्लायस्लाय बे नोंसोर बायदि ना फाननानै जानाया साबसिन फंबाय सि आदा बिदि दा बुं मास्टार साख्रिनि अनगायै आरो बहाबा मान गोनां साख्रि दङ नामा आदा बाथ्राखौथ' हां लालासिनो बुंनो हागौलै फंबाय नाथाय आंसो मिथिदों मास्टार साख्रि मावनानै मा जादों मा जाखोलै आदा शाला बै साइकेलखौनो नारै इसोर आं गेले गासिबो आंखौ गेले जेरै हागौ गासिबो गेले आइदै सोर बिमानि खर' जाग्रा सैमानि फिसाफ्रालाय खुब हरखोलै आंनि हान्थुआवलाय मा जाखो आदा आंनि गारिनिफ्राय अन्थाइया गाहामैनो नांबाय नामा आदा जोबोद साबाय नङासै सानायल' नङा ओरैनोबा खर'आ टेनसनखा आरो फारसेजों बे आथिं सानायाव बारा टेनसन होसिनबावदों निमाहा होगोन ना आदा होगोन नोंनि गारिनिफ्रायसो सिद्दावनानै आंनाव अन्थाइया नांफैदों होगोन आंलाय सानदोंमोन बेखौनो सोरबा थिउरियाफ्रासो थाब खुबो हरनानै आंखौ
आदर खालामबाय नामा होननानैसो। बिदिब्ला आंनि गारियाव गाखोफैदो आदा हस्पिटालसिम फैदो आंजोंनो। मा जाखो? एक्सिडेन्ट जादों। गारिनि अन्थाइ सिदावनानै हान्थुआव नांफैदों। एसे दुखु मोनदों। जिराय जिराय। नै बाबु बे खुनखौ हरलाय। माब्ला जानाय दासो ना? ओं दासो। दासो जादों लामायाव जाबाय। लासै लासै सार। दसेल' सागोन दे जेबो साननाङा। आथिंखौ एसे दिखांलाय। सानायजों जरानो खमायना थाबाय सार। नङा माथो आंलाय बे अनजालिखौसो सानदोंमोनलायो। नाथाय नैबे गन्थंआ एसे गुसुं जानायमोनब्ला मेगना एसे बुलब जानायमोनब्ला सयथिनिबो बिनो थारमोन। अब्लाबो बिनिख्रुइ बे अनजालिया साबसिन। आयै सना बिनि समायना महर दाउ खौवौ बायदि गारां सोर रायलायफेरनो मोनदों बेफोरबायदि सिख्लाजों? बे हंला नार्जारियासो मोनदों। दाबो बबावबा बोरैबा सुबिदा मोनोब्ला बियो हंला नार्जारिनि हंलि। आफालै ओंखाम खुरबाय। थुथु आबा थुथु थुथु आबा थुथु आंबो जोबोद उखैथारदों। थुथु नोंदि बुंदोंमोन आंखौ। ओंखाम खुरबाय। मा खालामबाय थाखो? थांगासिनो र'। खुरनाल' दोनथारदो। ओरैलाय आबा एसे दावलांलाय।
दैयाबो दै लाबो हा जेबो गैथ्रा नामा लाबोना होफैनायखाय जुथि नागिरदों गथ'फोरखौ संख्रि ओंखामजों जाहोगनायखाय गावहाबा जुथि नागिरदों नै अखालि लोगो मोननाय आदाया नङा होमबा बबाव थांनो आदा ए माथो नोंसो लायो आं बै दैलायाव मोनसेयाव थांनो नागिरदों हा नोंसोरलाय बहा थांनो थुदो आलारि समा नेबाय थाया अ नोंगौथ' थांलायदो आदा मास्टार मा जाखोलै आदा फंबायसोलाय मा जाखो हे मास्टार आं हले माबा बोरैबा जानायसो नुदोंलै माबा प्रेम सागरावसो बेनोथ'लै राखेब नाथाय नों बाथ्राखौ आंबो दा खिन्थाथारदै बोरैबा न'आव मिथिनांगौब्ला बाथ्रायानो सेस हा माबोरै बिदि जालायनो मोनखो मास्टार बेनोथ'लै राखेब मेगनजों नुजेनबाय माबा खर'जों हाबना माबा बिखायावसो दिदोम थाहैगारबाय माथो बिनि महरा बुं थारला थुरला बुंलै गोसोनि बाथ्राखौ गोसो सिङाव लाखिबाय थानो हामा मिथिबाय मास्टार होमब्लाथ' बाथ्राया बोरैबा जाबायलै होमब्ला हा बोरैबासो नों नुजेनबाय नोंहासो बेराम जाबाय माबोरैथो जाखो मास्टार अलै राखेब माबा जन्दिस बेराम जानाय बायदिसो मोनलायलांबायलै आङो बिनि दाउ खौवौ बायदि गारां गायत्रि बायदि महर हामालै मास्टार हामा दागाब आं दङ नङाना बे राखेबा नोंनि रुखु गाबनायखौ दानो ग्ला मिनिहोनो हागौ आं मिथिगौ ए नंगौ माब्रै फंबाय नों बुंथारदोल' से नम्बराव जाबाय मा नों बिनो गांसे लाइजाम लिरनानै हर आरो 2 नम्बरनि खामानिया जाबाय मा जारिनाय थावखौ नोंनि मोखाङाव फुनलानानै ला मिथिबाय थाव जारिनाय नै मास्टार लासै सिरि हा सेनिफ्रायसो 2 आगानसेनिफ्राय आगान 2 नों सिगां बिनो गांसे लाइजाम लिरनानै हरग्रो बे लाइजामनि रावाव बै हिनजावसाया मा फिननाय होफिनो बेखौसो मिथिखा होमब्ला फंबाय आं मिथिं सिथिं थांला न' फारसे थांना लाइजामखौ लिरहैग्रोनोसै थां आच्छा फंबाय नों बे जि रांखौ लानानै बबाव मा खालामहैदोलै फंबाय सहाय खालाम दे फंबाय दे जोबोद मोजां मोनथारबाय आं होमबा थांदो दे थांदो बिबारि माथो सिरि बाथ्रा बुंदो ना गोसो गोरबोनि
जार बुंनाय मानि मा जायो बेनि सोदोबथिखौ आं मिथिगौ बेनि ओंथिखौ आं फोरमायनि बेनि सोदोबथिखौ आं मिथिगौ बेनि ओंथिखौ आं फोरमायनि फैदो फैसना खाथियाव आंनि लाभ मानि मा प्यार मानि मा जायो लाभ मानि मा प्यार मानि मा जायो लाभ लाभ बुंनाय मानि मा जायो प्यार प्यार बुंनाय मानि मा जायो रोजिया रोजिनो गोसो होयोब्ला उसिफावनाय अननाय होब्ला सासेया सासेनो बिखा होयोब्ला मुजिहाबो गासै सोले रोजिया रोजिनो गोसो होयोब्ला उसिफावनाय अननाय होब्ला सासेया सासेनो बिखा होयोब्ला मुजिहाबो गासै सोले प्यार बुंनाय मानि मा जायो लाभ लाभ बुंनाय मानि मा जायो प्यार प्यार बुंनाय मानि मा जायो बेनि सोदोबथिखौ आं मिथिगौ बेनि ओंथिखौ आं फोरमायनि बेनि सोदोबथिखौ आं मिथिगौ बेनि ओंथिखौ आं फोरमायनि फैदो फैसना खाथियाव आंनि लाभ मानि मा प्यार मानि मा जायो लाभ मानि मा प्यार मानि मा जायो नोंनि अनसुला अनसुला सोदोबखौ होथारनांगोन मानोना आं जोबोद अनखायो नालाय नोंनि अनसुला बिदा हंला नार्जारि बे हंला नार्जारियानो आयै र' लाइजामखौथ' लिरखांबायानो
खेबसे स्राय फरायना नायबावगोन र' आं जै बोराइ बाथौ दियार आलारि आयै आलारि बेखिनियानो बुजि दियार आलारि गिबियावनो गोजोन होनानै आंनि बे जिख्लाबसे लाइजामाव लिरहरनायखौ आजावदो आजाव दासान्दै आं मोजाङैनो दं आसा खालामो नोंखौबो आफा बोराइ बाथौआ मोजाङैनो लाखिगासिनो दं होननानै आं नोंनिसिम आंनि दाम नांनानै थानाय खौरां आरो गोरबोनिफ्राय गोरबोनि बागसखौ सौदावै सौदावै बोलो गोराहै सौसिबोनो नागिरनाय जेब्लाबो सौदावबाय थानाय ओंखारबोनो नागिरनाय बे माबोरै जाखो बेखिनियालाय आं नोंनिसिम आंनि दाम नांनानै थानाय खौरां आरो गोरबोनि बागसखौ सौदावै सौदावै बोलो गोरायै सौदावबोनो ओंखारबाय थानाय बेखिनिया थिगानो जादों थिगानो जादों पुरा थिग ओंखारबोनो नागिरबाय थानाय बाथ्राखौ लिरनानै फोरमायहरनो खोलोम दैनाय जाबाय आयै आंनि आलारि माथो आदा मास्टारसो लायो बबेनिफ्राय माने नै फंबाय नै बेखौ मोननाय राहाखौ बेखौ साप्लाय खालामनायनि रिक्सा नोंनि सायाव थाबायलै बाहाय नों बेखौ हरथारनांगोन आं हागोन नालै मानो हाया जानो गावजों गाव एसे सहाय खालामलायदो बेफोरबायदिब्लालाय माबोरै जानोब्रा नंनायाथ' नंगौ र' दा दे दाना नों थांदो आं गाबोन समफोर सोलाबब्ला हैसिगोन दे बे लाइजामखौ नाथाय लाइजामखौ मोननाय बायदि खालामथारदो जागोन दे जागोन आंबोलाय नोंखौसो मिथिसिगोन जागोन दे नाखौनो हाथाराखैलै आदा फाननो मा जागोन नों फानबाय थादो दे आंहाबो एसे बाजार खालामनो दंबावो आं थांनि दे थां आदानोबो खापसे होग्रोदोलै गारामा रानखांथारबाय खोमा जागोन भाइफोर सान्दुं गोसानि एसे लोंलांनो होननानै फैलायबाय आंबो लोंदो बाजै फैसा लांफैदोलै नै फंबायमोना थाथ'दोलै दे आं थांसै दे जोंना थोथ'वाखैलै एसे नांबावगौ दे लोंबाय थानोसै
दे आदा होमबा नों थांग्रोदो दे लादोंसो लादो दाब्ले ओइ दाब्ले बबाव थांखो नोंलाय साला दिनै बै सैमानि फिसाखौ गारथाराबा साला जा जानांगौ दिनै गासिबो सेस आं लोंबाय साला बै सैमानि फिसायाबो दाब्ले ओइ दाब्ले आयै इसोर देवानसो जाबाय नामा बिलाय मालायनि न' सन गय फाथै नागिरहैलायबाय नामा बिलाय दाब्ले बै नाम मोजां मा जाखो ओइ थैनो रोङि थै गारलांनोबो रोंलाङि थै गारलांबाबो मोजांसै मानो मोनलाङा जाखो बिखौ सिमब्रा गोदोनाफोरावलाय मस्रायलाबायनोलाय बोरो बियो बे सैमानि फिसाखौ दिनै गारथाराबा आं बेखौ दा बायदियाव मोनोब्ला जसेन जोनानै फायखाना बाहेर खालामगोन आं बोरो मानसिया बोरो खिन्थाना हो आंनो सोरखौ बोरो बुंदोंहाय सोरखौ बोरो बुंदों खबरदार लोंना फैनानै बिसि फिसानाव दावराव दावसि दा खालाम सोर नङा बोरो बै नोंसाला जोलै मोजां गोमबोरा बबाव थांदों आरो बिलाय सेंग्रा मानसिनि खोथा जेरावनो मेरावनो सेंग्रा मानसि औ सेंग्रा मानसि होननानै नों बेफोरबायदि मोसौ बलद खारागारनाय बायदि आगारबाय थानो नामा सोरनि बारियाव मा आबाद जाहैदों गम दं नोङो बेफोर माने गासैबो बिमानिनो फाव गासैबो नोंनिनो फाव गोजा बेफोरो फिसाखौ मेगन होनाया आंनिल' फिसाया आंनिल' मा बुंदों फिसायाथ' आंनिबो र' नाथाय बे फिसाफोरखौ गुमथिंनाया नोंसोर बिमाफोरनिसो मिथिदों नोङो साला दिनै बे सैमानि फिसाया आंखौ जाबायदि अपमान खालामनांगौ खालामबाय बियो गन्ध' गोलावा नोंलाय माबादिथ' अपमानखौ जाफेराखै उन्दै गेदेर गासै अपमानखौ जाजोब्बाय माथो अह लासैलै दाब्ले लासै साला दिनै माबायदि जानांगौ माबायदि जादों मिथिदोंना दाब्ले साला लोंनायावनो आंना निसाया बाराद्राय जाबाय बिनिफ्राय आरो बाज्रेद बाथेद हायाव गंनानै नायथाब थाबायबोनायावनो जौ नङा नों आंनि असे लोगोसो हे पार्टनार बिरिखौथ' आं सोबाना बिरि सोबा बेसे लोंबोखो हिसाब गैया पार्टनार एसे लोंबोखोथाय लामा थारैनो जौ बेफोरखौ मारदों आंबो सिराय फाग्ला नोंबो सिराय फाग्ला दिनैनिफ्राय जों सानैबो दाजायो सेरा फाग्लाजों सेरा फाग्लाथ' लोगो जालायबायानो नाथाय साफाय गैलालै पार्टनार सानफ्रोमबो लोगो हमनानै फाग्ला बिनि थाखाय नों मानो इसेबां जिंगा सिदों सैमाया सैमाजों बोरमाया बोरमाजों लोगो हमलायाब्ला
माब्लाबा सैमाया बोरमाखौ लोगो हमनाय बोरमाया सैमाखौ लोगो हमनाय नुदों नामा बिनि थाखाय नों जेबो जिंगा दासि पार्टनार दिनैनिफ्राय आं बुंदों नों जेराव खिगोन आंबो बेयावनो खिगोन नों जेराव गोबागोन आंबो बेयावनो गोबागोन नों जेराव जागोन आंबो बेयावनो जागोन बाथ्राया माने नोंनि सिनायथिया आंनि सिनायथिया आं बै लाबदांगुरि सोरगिदिं गासैबो थिंनि न' ख्रि ख्रि बेसेबा गोबां गथ' बाख्रि दं गलिबो दं नाथाय बाख्रियाव एन्जराबो हाबा गैया गलियाव फुङाव गोबोरखौनो गारनो मोना आफाया सानफ्रोमबो मना आरो गला सानफ्रोमबो गला आरो मना लाबदांगुरि गामियावथ' रावहाबो सोरगिदिं न' गैया गथ' गथाय ज्राव ज्राव बाख्रियाव गलियाव साला खिजानाय गोमोरसो नामा बिलाय ओइ बै नोम्फानि नामा मा नामलै हा नोम्फानि नामा मा नाम हा आंनि आफानि मुङा हंला मास्टार हिन्जाव जनायावबो उस्ताद बे साला खि जानाय गोमबुरसो नामा बिलाय नों बिनिफ्राय थांगोन ना साला साला खारना खारा नोङो हो साला खारना खारा सैमान फिसा उनाव बिनि मुं गामि न' बां बिफानि मुं गासै सोंजोबब्लासो मिथिबाय साला नोंनि आंनि फिसा बै गोमबुरासो Rafa साला गोसोफोरखौ एसे मोजां मोनथों होननानै स'खौ बेरायहैबाय गैया लास्टिंजों खालामजानानै हरजाबाय आं राफा ओइ मा जाखो गोमबोर मानो इसेबां होसिख्रावदों मानो होसिख्रावदों नङा आफा आं हले नोंनि आखलखौ एसेबो साबजानाय मोनाखै मा आंनि आखलखौ साबजानाय मोनाखै मानो मा मावदों आंलाय मा मावदों नङा नोंखौ लानो साननो हा नोंनि थाखायनो दि हाथाय बाजारावनो मोखांखौ दिन्थिनो हाया जालांबाय मानो हाया आं माथो सानफ्रोमबो हाथाय बाजाराव मिनि हाला हाला गिदिंथिंबाय थायो मानो हाया सोर बुंदों आंखौ हाया होननानै लानानै फै सोरनि फिसा बे बेफोरबायदि खोथा बुंनाया बुथारनो हागौ आं हागोनथ' आरो नों बायदि गन्थं गैयि हंला मास्टारालाय समायथारदों साला नामजों मानसिजों गन्थङा जेरै खान्दा नामा बिनि हंला ओइ गोमबोर नों मिथिगौ सोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंदों आंनि मुंखौ आरिदों नोङो बे हंला मास्टारा नङाब्ला गाबोननो रानना थैनांगोन नोंसोर बेखौ मिथिगौ साला अखा नायब्लानो सैमा फाग्ला बायदि गिदिंथिंनांगौ जानांगौ बेसो नोंसोरनि खामानिया
हा सालाय दिनैनिफ्राय हागौब्ला सालाय माबायदि सालायो आंबो नायबाय थागोन फ्रि दिनैनिफ्राय बे हंलाया फ्रि मा जादों ओइ नोंस्रा बिफा फिसा मा जालायदों सोरखौ नुदों सोरनि न'खराव खोनादों नोंसोरखौसो नुदों मालाया हनै सिरि सिरि ग्रोम ग्रोम ओइ नोंनो मोनगोन दानो थाइगिरा नोंनि बिखुङावनो गोग्लैगोन नोंसोरनिफ्राय जाजोबदों बेफोर मानिया फिसानि खर'खौ नोंसोरनो फेदेरदों ओइ हौवा आंखौ बिदि जानला मानला बाथ्रा दाबुं देहाय रागा जोंनांगौबा नोंखौ दानो मा बुङा नोंसोरनिफ्रायनो जायाखैबा गथ'फोरनिफ्राय गाज्रि जादों बे फिसाखौ बुंथिंनायनि बिबाना बिमानि ना बिफानि हा रागाल' खें खें जाबा जाया हिनजाव खामानि गैलाहाय नोंहा हंलाबासा खामानि गैला नोंहानो खर'आव एम्फौ नांबाय नोंहा जेबो खामानि गैला खर'आव एम्फौ नांबाय ना आं दाबसे जायगायाव थांना फैनि माथो मास्टार बाबुसो लायो ओंलै आबौ फै जिराय फै दे जागोन दे दे आबौ हा माबोरैथो सफैखोलाय दिनैलाय मा खौरां माने आबौ माबा गोनांथार जादोंलै आबौ नोंखौ दिनै देलाय माथो गोनां जाखो बुंनोबो आख' फाख' बुङाब्लाबो जाया माबा खोथाया ओरै जाबाय आबौ माबामोनलै आबौ माने सासे सिख्ला गोसो थोबावदोंमोन आङो माने मानसिखौ लोगो मोनो रायलायनायनिथ' सुबिदा गैया हायना मुलि नांथारगौ जादोंमोन आंनो हायना मुलि औ मा खालामनो नोंलाय हायना मुलिखौलाय नांगौमोन आबौ नोङो जिरायथ' दे होमब्ला आं हायना मुलिखौ बानायनो दानो जागोन आलारि र आबौ नोंनि जानो गोनां सिख्लानि मुङा मा मुंमोनलै माबा आबौ आलारि नै फिसौ बेखौ नोङो एखे फुङावनो मोखां मासियाव ओरै दोलो लानानै बे नोंनि मोखाङाव ओरै ग्लाब फुनना ला आरो बै सानजौफु सम जाब्ला खेबसे फुनबाव बेनिफ्राय आरो बै मोनाबिलियाव आथिं आखाइ सुस्रांनानै खेबसे फुनना ला दै नोंनि मोखांखौ नुवाब्लानो क्लाब जाथारगोन बियो नोंजों लोगोनो खारफाबोथारगोन बियो ओरैबायदि नै लादो आबौ दे आबौ दे सरदो माबाफोर गुरुमानसो दं नामा गुरुमानाथ' आंनो जौसे थाइसे नांगोनलै आबौ नै बेयावसो नांथायनोसैलै आबौ माथो नांथाखो 50 रांल'सो लाबोदोंमोन आबौ बेखौनो दे जागोन दे बेखौनो होलांदो खालामना आबौ नोङो खामानिया सोलियोबा 100 थाइसे नङा 500 थाइसेबो होनो हागौ आं नोंनो जागोन दे आबौ मा सानदों आबौ रैखा गैथारा बियो जागोन दे आबौ दे नै आबौ नै
होमबा आथुथारसैलै आबौ आङो दे होमबा थां नों बेखौनो खालामहै दे आबौ दे दे नोंनि साननाया जाफुंदों दे दे था आबौ थादो दे थां हायना मुलिया नांमारोब्ला अजानो फुरा बोरमा सेरब्रैसो जाहोखाबाय आरो आं थैबाय लासै आलारि लासै जोबोद दुखु मोनथारबाय नामा देला जोब्बाय मा खालामसै गासिबो र'आलाय आखाइ मानि देला जोब्बायलै सोर दे सिखारदो आलारि दे लासै दे लाबोग्रोदो बेखौ दानो नांग्रोथारगौ दे गोबाव दा खालाम इमारजेन्सि आदा आरो बाजै नोंसोर मिथियाखै माखौ आलारि फिसाया एक्सिडेन्ट जानानै मेडिकेलाव दंहैयोनो मा बिदिब्ला फंबाय नों बारा गोबाव दाख्लाम हाबैनो बाइकखौ लानानै नों सिगां थांग्रोदो दे आदा बेफोरबादि
सोरां नोंनिफ्राय जानगारनायनि थाखाय आंखौ निमाहा हो बावबायना आदा मानोथो गसंबाय थाखो जिरायदोना मानोथो एसेबां गोबाव जानाय आं न'खराव एसे खामानि मावबोदोंमोन आरो आंनि जि जोमखौबो सुना गारबोबाय माने आंथ' फैलासो सानदोंमोन आंबो नोंखौ नेबाय थायाखैसो सानदोंमोन आदा थोद नेया जायो आंसो मिथिदों आंनि गोसोआदि फागुननि बार बायदि जाबादि उरां फारां बिरबायदों आलारि आं माबा नोंनि खोथाखौनो सानै सानै मा ओंखाम दै खहाबा जालांबायलै आलारि मा खालामगोन आं नोंनि महर हायनायावनो गबहाबथारबाय आलारि रायलायदो माथो सिरि सिरि थाखो आंहाबो मानो इदि जाखोथाय आदा माबा खामानि मावलाब्लाबो आद्रा थालांनाय बायदिसो मोनो बेनो जाबाय गोसोनि बेराम जेरै अनजालुआ अनजालिखौ लोगो मोनाब्ला अनजालिया अनजालुखौ सेराव लोगो मोनाब्ला बेफोरबादिनो आद्रा आद्रा मोनो आलारि थ' थांलायदों हाब बबाव थांखोलै हेइ सोरखौ बुंदों नोंखौनो बुंदों खावब्लिद नाम मोजां मोदाय लोगो मोननाय बै आंनि साजा थेमेलाबो मुं गैया मा गैया मानसियाखै ओइ ओइ बुंब्लानो बुजिबायो नो हिनजाव बायदिसो मोनबाय खोमा ओइ ओइ बुंबाय थानो लाजिबानोथ' खाजि गोमायो जारौ सना माइनाव मोदाय लोगो मोननाय सादा एसे नादोलाय थै खामानि दं आंहा मा खामानि मैगं हानांगौ मा मैगं जोगोनार जोगोनार बेवहायनो लानानै फैदोब्रा सानैजों बिसि फिसाय बायदि स्रें जिरायनानै रायलायबाय थादिनि हाथारलाहां बिखौ गोसोआनो जाथारलालै आंहा माबा नोंखौ नुवाबानो मेगनखौनो खाना जानाय बायदिसो मोनथारसै आं फाग्ला बायदि बेनिखायनोथ' धल फेम्फाया जगार खालामखादो दल फेम्फाखौथ' जगार खालामनो हागौमोन र' नाथाय दामग्रा जायगाखौसो जगार खालामनो हायाखै हा गैया हु गैया न' गैया बां गैया बेफोरबायदि हौवायासो हिनजावफोरनि ख्लाब ख्लाब ओहो न' बां गैयाबाखि हिनजाव मोनो नामा निखावरिया हौवा नङा नामा हौवाब्लालाय माखोथो गिखो गिनायाथ' गियाखैलै सानदोंमोनसो माबालै जिरख'नाय बै हग्राजुलि हादानाव सानैबो खारलांनानै रायजो जाहैनाया साबसिन जासिगोन नामा हाबाखौलाय मा सानदों नोंलाय हाबाया थांबा ट्रेन सायावनो जागोन ट्रेन सायाव औ ट्रेन सायाव माखौ मिनिखो मिनियाब्लालाय माथो खालामनांगौ जाखो एसे मोजां गोसोआव गोनां खोथा बुंनानै ट्रेन सायाव हाबा जानाय खोथाखौ बुंब्ला हा सोरबाखि मिनियाबालासिनो थानो हायो नों मा मिथिगौ आंनि केपासिटिखौलाय मा रायजो राजा नांलायगौ हाबा जानायावलाय मनियारि गलानिफ्राय थाइथाम आथोना होनानै सिन्दुर थेमासे बायबानो जानायखौलाय बुंनायावथ' गोरलै हौवा खामानियासो माब्ला फाग्ला फाग्ला बुंबाय नोंखौ ओइ
देगोन आं रागायावनो थायो नामा नोंखौ नोंखौ साला बहारगोन नोंलाय आयै बहारगोन नोंलाय थै मानसिफ्राबो जों